horbai ya Durga maike. Ba, boma, meeting hall na restaurant ma ba? Rest house. Ini ma ba ni? दा मा दुर्गा हगारखांबाय दा जों ओंखारबोबाय आरो लोगोफोर नै मानसिफ्राथ' बिराद बिजि गारि सारि सोनोनो मोना लामायाबो बैनिफ्रायनो बिरखा ओंखारबाय जों हाबखुमाबोबाय जों स्रेटनो गारियाबो गुदिसिम लाबोबाय खुनुरुखुम मोजां जानानै थांबाय दुर्गा माया थांबाय दैजों गंगाजों थांफाबाय जुद'खासो सोआ जोंखौ